हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय तुफानदैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव ओमफ्राय नैबे मैगं बारियाव फैनासो बरायफैबाय आरो नोंथांमोनखौ। नै लोगोफोर आंनि लिस्रि गायनाया मानहांबायानो नै इसां मोनबाय आरो नै बैसां मोनथारसिगोन आरो नै अबेबा बैसां मोनबायानो लोगोफोर। ओमफ्राय दा आङो नै बिदि सोंनो नै बिदि सायावहा नै बिदि दिरुं सोंनो बेफोरबायदि दिरुं सोंनो फैलायबाय आरो बिथिंजाय लाइन मोननै दंबावो आरो माबा खावसे दंबावो आरो गेजेर दाखालि गेजेर नांजासे होखांबाय ओमफ्राय दा गेजेर नांजासे दंबावो आरो ओमफ्राय दा आं बेखौनो माबानो फैबाय आरो नै ओमफ्राय दा बारबो खोलो खोलो बारगासिनो आरो लोगोफोर। नै उफाय गैया बेफोरखौनो मावनानै जानांसिगोन आङो माथो बुंनो लोगोफोर हालुवा जाम्बाया बेफोरखौ मावाबा जेबो राहा गैया। गामियारि मानसि जाहैबाय नालाय बेफोरखौ मावना जानांसिगोन आरो आं माथो बुंबा। ओमफ्राय नै इथिं जायाखै आरो सायाव बे मोनसे एसे ओरै मोनथाम दंबावो आरो खथा मोनथाम दंबावो आरो होनांगौ। ओमफ्राय आं माबाखौबो दिरुंखौबो लाबोखाबाय आरो इलायथो नै बेखौ आरो सायाव सोंगोन आरो माबा बिबार लाहां जाबाय आरो माबायाबो लिस्रियाबो। एलायथो नै आंनि मैगं बारिया खस्थ'नि माबाया नै दासो एसे माबाहांदों। ओमफ्राय इथिंजाय बैसां होनो दंबावो आरो मा होनो गेलेरा ना मा होनो नैयाव नै बैसाङानो होबावनांगौ आद्रा जानानै दं आरो नै बेबो मैगङानो इसां गोजौ मोनहैबायानो नै इसां नै ओइ नै अबावबाथ' बैसां मोनहां जालायबाय साननै सानथाम बावबानो बैसां मोनसिगोन। ओमफ्राय आरो गोदानबो जुगायफिनदों आरो बै बेरियाव नैबेयाव ओमफ्राय नैबे देराखै दाबो नै सानब्रै सानबायानो जालायबायदां। लावबो दं आरो नै पानिलावाबो माबाहांबाय। ओमफ्राय नैबेयाव भिन्दि गायदोंमोन आरो भिन्दिया नै मोनफा मोननै फांफा फांनै ओमफ्राय दाखालि एफबना होफैफिनदोंमोन आङो लोगोफोर ओइ नै बेरहांबाय नैलायथो दासो माबाहांदों नै बेरहांबाय गैलाय आरो नैबे लोगोफोर। ओमफ्राय केमेरा स्टेन्ड गैया आरो नै दा आरो आं माबानायखौ लानो हानाय नङालायदां आरो ओरै दोननासो देखायनांसिगोनदां नोंथांमोननो ओरैजाय दोनग्राबो गैबावासो जायगाफ्रानो जाया। हलथबसो सिरिलायलांगोन बे दा। फाइनालि लोगोफोर दा आं दिरुंखौ सोंखांजोब्बाय आरो नै कमप्लिट आरो नैबेसिम नैबे जोबजासिम नैसिम सोंखांबाय आरो ओमफ्राय दा आं न'आव बानलु गायहैनोसैलाय आरो बानलु गायनायखौ नोंथांमोननो एसे सेयार खालामनोसैलाय। ओमफ्राय नै सोंखांजोब्बाय आरो बारा बुरजा नङा माबा दब्लायसे आरो दब्लायसे ओरैनो बारा बुरजाबो गायनो हाया फैसा गैया नालाय बिराद फैसा गारनाङो हाजिरानि बिदिनो
माबा दावाइ सावाइ जि बार बारदों दब्लायसेल' गायदों आरो ओरैनो जानो मोनो खोमा जाना आग्लायनायखौ जानो हहाना आग्लायनायखौ फाननोसै आरो माखासे जानोथ' हाया एसे बुरजा दब्लायसे गिदिर गाहाम गायनायखौलाय ओमफ्राय नैयाव थाइबें लाइन मोनसे गायदों आरो बेबो मा फांफा फांनैल' बेरबाय खामानिया नैबेयावबो दंबावोमोन आरो लोगोफोरनि मान्दालि होनांगौमोन नैबे सायाव औवा बुखावनांगौ दं नै आं दहाय फुङाव दोनफैखाबाय आरो औवाखौ माखासे बुखावनांगौ बेलायबो ओमफ्राय आं दा बेलासिबाय माबाबाय नालाय बेलासि जाबाय नालाय साराय सारिथा जाबाय आरो ओमफ्राय दा आं बानलु गायहैनोसै आरो न'आव बानलु फुलि लाबोना दोनफैदों आइया दहाय बाजार लोगोफोर ओमफ्राय आं दिनै बानलुआ गायनोसै आरो दहाय बाजारनिफ्राय लाबोबाय आरो गायनोसै आं बेखौ नैथिंजाय गायना होनोसै आरो आं घन्टा लानानै घन्टा ओरै लाइन लाइन गायना होनोसै खाया हाग्रा रज'दों नै बिस थाखा मुथा होनदोंदां फांबैसे दंथाय फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा सय 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 ता गासै ओरै गायना होनोसै फांसे बेयाव फांनै नै फांथाम फांब्रै फां सयथा सातथा आठथा नौथा गायखांबाय आरो सिगां दंमोन जों नौथा आरो बांसिनानो दंबावोसो नै ओरै न'नि उसुं सेर सेर गायना होनोसै आरो आं माखासेखौ देनां खारुना मोनजानायनि थाइसे थाइनैनो बिबार बारहांबाय नै गोरलै बिबार बारहांबाय बार' मासियानो 12 मास थायग्रादां नंगौना नङा बेयो उनावसो मिथिसिगोन फाइनालि लोगोफोर ओमफ्राय आं दा बानलुखौ गायखांबाय आरो ओरैजाय न' सेर सेरनो न'सुं सेर गायबाय आरो आं नै ओरै लाइन गायना होबाय ओइसिम ओरैजाय ओमफ्राय नैबेयाव गायना होजोब्बाय आरो माखासेखौ ओइसिम गायबाय माहाबा गायहैलाजोब्बाय ओमफ्राय आं दा नैबे फान्थाव दंफांखौ दानना होनो नागिरदों आरो बोरायबाय नालाय बिराद गोबाव जाबाय बोसोरसे दैज्लाङाव गायनाय नालाय दैज्लां मोनफिनलायबाय नै ओमफ्राय गोदान रज'फिनथों खिलिफिनथोंसै आरो बिराद थाना मोनजाबाय फान्थावल' थाना मा होनो दंफाङा बोरायबाय आरो बारा मोजां जायासै ओंखायनो दानफायना गारनोसै
बायस्राबाय गासिबो बुद्रुजोब्बाय। फाइनालि लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा सोरबा नुसनबायदोंबा आंनि चेनेलखौ, आंनि तुफान दैमारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। चेनेलखौ थाबनो 1K खालामना हो आरो शेयार खालामना होबानो जाबाय।